दा बेवहाय माने थांनाय माने 17 जेनाखि जानुवारि जों एजुकेशन मिनिस्टार डक्टर रनेश कुमार गोनां बिथांजों जनता भवन माने जेनाखि माने ब्लक 1 आव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय फरायसा आफाद जोङो जथायै जोङो सावरायदों। बे सावरायनाया एकर्ड इमप्लिमेन्टेशन 6.3 आरो सोलोंथाइखौनो माने लोब्बा लाखिनानै माखासे जेंनानि सायाव थांनाय समफ्राव माखासे माइनट्स तयार खालामदोंमोन। जे माइनट्सखौ माने आसाम सरकारा मावफुंनांगौनि थाखाय जोंनो माखासे रड मेप खालामना होदोंमोन। बिथांमोना मावफुंनायनि बेलायाव एसे पलम खालामदोंमोन, एसे डिले खालामदोंमोन। बेखौनो जोङो स्पिड आप खालामनानै बोरै जोंनि 6.3 नि गेजेरजों जोंनि भेन्सार स्कुल कलेजखौ जोङो बोरै प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो सावरायनाय जादों। दा बेवहाय आसाम सरकारा माने जेनाखि मोनसे नीति तयार खालामदों दिनै जे जोंनि 6.3 नि गेजेरजों जे जोंनि मोनसे जेन कमिटिनि गेजेरजों जे जोंनि मोनसे स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा बे स्पिरिटखौनो जोङो लानानै थांबाय थानाय जों बेखौ लुबैदों। आरो बेनि गेजेरावनो दिनै आसाम सरकारा केबिनेट साब कमिटि दिनै माने भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय मोनसे कमिटि दानानै होफैदों। जेन बेवहाय जोङो बुंदों जे मिनिस्टार बिथांखौ जे जेन कमिटि बा एकर्ड स्पिरिटजों जे प्रभिन्सियेलाइज जानांगौ नैबे केबिनेट साब कमिटिनि स्पिरिटआ जेन जोंनि कमिटिखौ साबसाइड खालामनाय जाया। बेवहाय आरोबाव जोंनिया माखासे कन्डिशन्सखौ लानानै जोंनि फरायसालिफोरा थालाङा बे बाथ्राखौ जोङो मिनिस्टार बिथांखौ जोङो बुंदों। आरो बेबायदिनो माखासे माने जे जोंनि टेक्सट बुकनि समस्या आरो जोंनि माखासे ड्रप पस्टनि माखासे समस्या आरो जोंनि माखासे EGSनि जाखिसे समस्या आरो जोंनि माखासे कलेजफोराव माने डिपार्टमेन्ट नांगौ बेफोर समस्याफोरखौ जोङो गेबें आरो गुवारै सावरायनाय जादों। आरो बेखौ मिनिस्टार बिथाङा सिनसियारलि फैबाय थानाय समाव बेखौ मावफुंनो थाखाय जोंनो खोथा होदों। आरो जोङो हपफुलि फैबाय थानाय समाव जोङो थाबैनो जोङो आउटकामखौ जोङो मोननो हागोन होननानै जों मिजिं खालामदों। गोजोन्थों।